o ye sikongshani tabuk beset dam emon dam tabuk ye sikongshani ete sawi sabaiya মানে o ye sikongsana amsik jotno khema toniyo tabuk আজকাল মানে আং সানা মুচুং এফানো হাইপানা আঙানি অপিনিয়ন আং রিনা মুচুং খাতা দো ক্যান্ডিডেট যে সাপা নঙ্গি তংথুং ক্যান্ডিডেট नो हामजागै जों तो थांया बिलिना जों जिनि बुबाग्रानि मोखां नाहारै जों जिनि बुबाग्रानो हामजागैसि जों थानसा अंगैसि जों बर्दिनानि बिलि हायदिबा कैंडिडेट नि मोखां नाहारै जों बर्दिना थांगा हांगा के आमु ते बुमुक पेर नांलिया दो आं बना हामजागो आम तै सानानि बारदे जों जिनि बुबाग्रानि मोखां नाहारैसे जों दाबुक जों बोट मारिनाय दो जों तो जिनि बुबाग्रानो हामजा बिलिना जाहाथे जों फ्यूचारो निनि बोसा आनि बोसा जों जतनि बोसानो गाहाम गोरोंखे दङै थांनानै बागै से जों थानजामा आंनाय दा तो जतनो साइमनो दिन गाले मन चलि दंखा इन फ्यूचारो चिनि बरक चिनि बुकुं बारा कमरिसि थांगान हायमा दङ आमहाय इंगाबनो जों जतनो बना हामजागिया बना चाजागो आमहाय सायाव जों चिनि बुबाग्रानो हामजागैसे जों जतनो थानजामा आंनाय राजनीति पॉलिटिक्स रक्त आंगासो सिबुसिया दो बुयानो सावैपान मानो नों तामो साइमानो नों अमो हाइकक सावै दं हनैदा हिंगा आं साना मुसुङो राजनीति रक बाय आंखौ बुगोरै आं साइबो माया दो हाइपान आं कासेनो साइमानो आं बुबाग्रानो हामजागो एन्ड आं तो बुबाग्रानो नरिनाय आं कैंडिडेट साबो तामो आबो आं नायना थांया आं बुबाग्रानो हामजागो आं बुबाग्रानो भोट दिनाय हिंगा आबोनो आं साना मुसुङो ता कैंडिडेट जे साबा नंथुं बुबाग्रानि मोखां नाहारैसे जों जतनो थानजामा आंनाय आसिंनो हामबाय